बाय चान्स एकदम डिफल्ट दिनैसिमबो बुंनो थाङोबा पलिटिकल पार्टीनि जेनेरेल सेक्रेटारि जालायलायदोंबाबो आङो नट एट अल पलिटिक्सआव कम्फर्टेबल नंथ्रा आं दिनैबो आरो आं बेखौ अपेनलि बुंदों हयथ' रेकर्डिंबो खालामदों सोरबा आं अपेनलि बुंदों आरो अनेस्टलि बुंदों आं हेलो मानगोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों आरो बे गोदान भिडिअ मानि सायावसो नोंथांमोना थारैनो इन्ट्र' नायनानै बुजिखाबाय सोरनि सायाव जोंहा इउपिपिएलनि सेक्रेटारि राजु नार्जारिया दिनै बबे समनिफ्राय पलिटिकेलाव फैदोंमोन आरो बबे समाव पलिटिकेल गेलेनो गसंदोंमोन आरो बबे समाव टिकेट मोननो हायासै बिनि बिषय जोंहा राजु नार्जारिया बुंदों अब्ला रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन राजु नार्जारिया बेजों लोगोसे फंसे बाथ्रा बुंबावदों जे आङो पलिटिकेलाव आङो इन्टारेस्ट गैला नाथाय आङो आबादखौनो मावनानै जालांनोसै बे जिउआव होननानै जोंहा राजु नार्जारिया बुंदों अब्ला रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन जोंहा राजु नार्जारिनि बुंनाय बाथ्राखौ नोंथांमोना खोनासंलांबानो जाबाय स्क्रिनाव होबाय राजु नार्जारिया दिनै मा बाथ्रा बुंखो राजखान्थियाव बाय चान्स एकदम डिफल्ट दिनैसिमबो बुंनो थाङोबा पलिटिकल पार्टीनि जेनेरेल सेक्रेटारि जालायलायदोंबाबो आङो नट एट अल पलिटिक्सआव कम्फर्टेबल नंथ्रा आं दिनैबो आरो आं बेखौ अपेनलि बुंदों हयथ' रेकर्डिंबो खालामदों सोरबा आं अपेनलि बुंदों आरो अनेस्टलि बुंदों आं जेब्लानाखि एनजिअ मावफैबाय बिनि उनाव बड'लेण्ड आन्दलना जागायफिनबाय जों जिहेतु आन्दलनावनो दंमोन सिगाङाव आं दुलाराय बर' फरायसा आफादावनो दंमोन उनाव दुलाराय बर' फरायसा आफादजों जरित जालांबाय थाबाय स्पेसियेलि दानि चिफ आदा प्रमद बर'जों बयबो मिथियो बिथांजों साया सायख्लुम बायदि आं खामानि मावबाय थादोंमोन जेब्लानाखि बिटिआर सुक्तिया जाबाय बिटिआर सुक्ति जाखांनानै दाना बिथाङा जेब्लानाखि एबसु प्रेसिडेन्टनिफ्राय माबा होबाय रिजाइन होबाय जोब्बाय बिथांनि टेनियरा एबसु प्रेसिडेन्ट हिसाबै बिथाङा इउपिपिएलआव हाबनोसै समाव एफां बोसोर प्राय 15-16 बोसोर बिथांजों खामानि मावफानाय हिसाबै जों आदा बेल्लाव आं जों बयबो बड'फा हाउसनिफ्राय बेखौ एस्कर्टसो खालामदोंमोन एस्कर्ट खालामनानै लांबाय बिजनियाव लानानै थांबा जों आं साइडआवसो दङमोन मिटिंनि साइडआव दाना एनाउन्स खालामबाय राजु नार्जारि लाइमोन दैदेनगिरि बेबो इउपिपिएलआव जइन जाबाय होननानै बुंबाय आरोखि आंथ' जइनानो जायाखै आं नामबो होआखै मारै आंनि नामखौ गाबज्रिखो होनबाय दाना नोंखौ गाबज्रिदों होनना बोना लाबोबाय आंखौ दाना एथ' हाजार मानसिनि गेजेराव आं नङा होननानैथ' बुंनो हाला दाना आंखौबो आर'नाइ सोबाय इदिन सोबायनानै जाबायलै जोब्बाय सोबाय नालाय होननानै बिदिनो जोबनानै थांबाय प्राय एक सप्ता उनाव आङो दिल्लीयाव दंमोन बे दिगम्बर नार्जारि आरो आं सानैजों जों दिल्लीयाव मोनसे मिटिंआव दंबाय थायोमोन मोनानि 9टासो समाव बे आदा प्रमद बर' आंखौ फन हरबाय कंग्रेचुलेसन सेक्रेटारि साहाब जाहरबाय आंखौ हाब मानि सेक्रेटारि होनबाय आं मानि सेक्रेटारि होननानै नों इउपिपिएलनि सेक्रेटारि जाबायब्रा आं प्रेसिडेन्ट जाबाय बागानपारायाव माबा मोनसे मिटिं दंमोन आं मिटिंआवनो गैयामोन आंखौ सेक्रेटारि दोनबाय ओमफ्राय आं होनबाय बे बोरै सम्भब आंथ' गैयानो आं बोरै सेक्रेटारि जानांगौ आंथ' रोङाबो जेबो पलिटिक्सनि होननानै आं जानो हानाय नङा जाबाय औ आंखौ नाख्लाय हरनानै नों जायाना नों जानांगोन जाबाय दाना आदा प्रमद बर'आ दा बेबायदिनो उनाव इलेक्सननि दोहौआव फैबाय उफाय गैया दे खनसे मावनानै होनसै होननानै मावनानै दाना दिनै बुंजाबाय अबस्से सानसेखालि नैबे सांग्रांनि न'आ बेयाव थाजेनबाय थानानै अखानायै ना माला शिबसारा बाव थाबाय आङो बेजों गारियाव गाखोनानै थांबा सेक्रेटारियेटसिम आदा प्रमद बर'खौ होनबाय आं आदा होननानै दाथ' इलेक्सनाबो जोब्बाय गभर्नमेन्टआबो दाबाय नों चिफ जाबाय नोङो पलिटिकेलि मावलांदो आं ससियेलि मावनोसै सानैजों हेल्प होलायबाय थानोसै खिन्थु नों पलिटिकेलि थांदो आं ससियेलि थांसै होननानै बिदि होनबा बियो एकदम बोरैबा खाफालाव हमनानै सांग्रांनि न'निफ्राय सेक्रेटारियेटसिम जेबो बुंलाङाखिसै मोदैल' गबाय मानसिया सेक्रेटारियेटआव सहैग्रोमोना ओंखारनानै आंखौ मा खालामनो नागिरदों नों होनना बुंबाय आरो ओमफ्राय आं जेबो होननो हायाखिसै उनावहाय चिफनि चेम्बारनिफ्राय दसे थानानै आं फैबाय बिनि सानथाम उनाव आंखौ दिल्लीयाव लानानै थांबाय फुंनि 2:30सिम बुजायबाय आंखौ मोनसे क्लेरिजेस होननाय 5-स्टार हटेल दङ दिल्लीयाव फुंनि 2:30सिम बुजायबाय मानो पलिटिक्सआव थानांगौ उनाव बिथांनि खोथाखौनो मान होनानै दे होमबालाय नोंहा मोजां जायोबा समाजा मोजां जायोबा आं थानोसै होननानै थानाय जाबाय आरो दा ओमफ्राय दासिम राजखान्थिनि बिबाना दङ मिथिया बेखौ खाफालाव बोरैसिम लाङो बेखौ साननोसै ओरैनोथ' थांनाय बाराव बिसायख'थि गेलेनो रेडि जानानै दङमोन आं आरो बयबो माने माबाबो होदोंमोन बुंदोंमोन थुलुंगा होदोंमोन खिन्थु खाफाला जुथियाखिसै
खाफाला मिलायाखिसै दा आंनाव राजखान्थिनि सायाव आंहा जेसेबां इन्ट्रेस्टबो गैला आरो बेबायदि लुबैनाय गैला आरो मा जालांथोंसै खिन्थु थांनानै थानो थाखाय आबादखौनो हमबाय आरोखि आं दा अब्ला मानाव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनाथ' थारैनो खोनाखाबाय आरो मिन्थिखाबाय आरो बुजिखाबाय दिनै राजु नार्जारिया मा बाथ्रा बुंखो जे बबे समनिफ्राय आङो पलिटिकेलाव फैदोंमोन आरो बबे समाव आङो टिकेट हास्थायदोंमोन बे समाव आङो टिकेट मोननो हायालासिनो आङो दिनै फैबाय थानाय बिटिआर बा बिटिसि इलेक्सनाव आङो टिकेटखौ मोननो हागोन ना हाया बे समासो दिन्थिसिगोन होननानै राजु नार्जारिया बुंदों आरो लोगोसे बिथाङा आङो पलिटिकेलाव बा इलेक्सनाव आं इन्टारेस्ट गैया नाथाय आं आबादखौनो मावनानै इन्टारेस्ट मोनो होननानै दिनै राजु नार्जारिया बुंदों नाथाय बिथांनि बुंनाय बाथ्राया बेसेबां सैथो नोंथांमोना थारैनो खोनाखाबाय आरो बुजिखाबाय अब्ला रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय।